Tipramatalo, Pumagral, BJP, CPIM, Yakar, Panel, Kabar Kubalam, Sogo, IPFT, Yakar Panel, Kabar Kubalam, Sogo, Abai Kubalam, Sogo, Tipramatalo, Pumagral, Yam Rajashalom, Jatana Hamba. बोजागा हम बसु बुतार और बसु फैमिली जॉइन कर सर बो पार्टी ने तेरी पूर्व पूर्व सारा विलेज कमिटी ना अंदर टोटल 69 फैमिलीज 143 बुतार्स आईपीएफटी बीजेपी सीपीएम याकर जॉइन कर क्या उन्हें कोई दिन सकाम बो साले सकाम ने सकाम चली कैसे जॉइनिंग प्रोग्राम आप प्रोग्राम और बीजेपी ने वो लेवल कमिटी प्रेसिडेंट जॉइन कर जा तेरी बो वो लेवल कमिटी सेक्रेटरी जॉइन खापे जा एकरा मोथा भेले दिल्ली न सिली माय जॉइनिंग प्रोग्राम ओई तंगो सारा एडीसी इलाका सारा त्रिपुरा न माय के सिली तब जॉइनिंग प्रोग्राम दले दले खाइ तंगो त्रिपुरा मोथा आसांग ग्रेटर त्रिपुरा लेनि मूवमेंट स्ट्रांग खनि बागै लास्ट फाइट 2023 सिल महाराजा बे छाकलै जा आ लास्ट फाइटो जों कपलाय उंगने बागै थाइ तंगो सिने कोइमु जतो तब सीपीएम बीजेपी आईपीएफटी खाइ तंगो न फाइनल बागै बसकाव से ग्रेटर त्रिपुरालैंड सामने आ ग्रेटर त्रिपुरालैंड मूवमेंट त्रिपुरा सारा 19 दफा तंग जतनि बागै बिन बागै जतन सुबास माखानि जतन फान मारनाय बे सालो से त्रिपुरा मथन स्ट्रांग खाय राय में बिलीव 2023 जोंनो काप्लाय उंनाय बिन बागै जों जता खूब बुखो तंग बीजेपी खाय तंग सीपीएम खाय तंग आईपीएफटी खाय तंग रक तब दले दले जनि खाय तंग आरो खायबेनि बागै जे तंग रनो सिनि कोइमु जतन पाइपले हमबाय इनके टोटली पूर्व पठासरा एरेसी विलेज दुईटा बुथ बीजेपी नि अंडर तंगो सोसाइटी और सातसुटी बुथ नि आं कायसा बीजेपी नि सेक्रेटारि हिसाबै आं सामुं तांमाने आं 2015 गनो जयनि रगो 2015 नि ताबो 2021 इनके 6 बছर आने जाबत आं सामुं तांमानि फले जे बीजेपी आईपीएफटी नि जे सामुं तांमानि हामियानि बागै आं जे नखा जे जिनि महाराजा जे सामुं तांमानि गामनि बागै सामुं ताङै ताबो जत जिनि 19 दफा जाति जिनि तिप्रासाना थांनाय हियै खायफे माने सबना हामजागै आं ताबो जे जिनि तिप्रासा जिनि महाराजा नि सामुं तांगै आं बसकांग आगंनाय हे आं बनि बागै आं याकरि फैका आं बसकांग जिनि तिप्रासा 19 दफाना मथांनानि बागै आं प्रस्तुत सामुं तांनानि बागै आं तिप्रा मथाग आं दुगदान फैका आं 69 फैमिली गो 143 वोटार्स नागै आं ओरगो तिनि तिप्रा मथाग आं जॉइनिंग फैका ते तिप्रा मथा आयुलक थ ते बसकांग जों गराखै सामुं तांनानै जथनना हामबाय जानांगौ आं जथनना खुलुमका